आपेल, आंगुर, थालिर जि साखा साखा हाखानाय। दे बिटिआरनि चिफ नोंथां जादो दे आपेलखौ दांजेनदो। जादो दे जमरानि। जागोन दे जमराजा। जागोन जमराजा नोंथां। जा। गोथावना जमरानि? गोथाव जमराजा। जा जमरानि आंगुरखौबो जा आंगुरखौबो जादो नोंथां। जादों। जा बिटिआरनि चिफ नोंथां जा। जा बिटिआरनि चिफ नोंथां जादो जमरानि नोंबो। जादों जमराजा नोंथां। फिथाइ सामथाइखौ जानो सुखुवासैदां नोंसोरो? जायो सम सम जाखायो। मैदुफुरियाव गोथाव मोनजाथारो खोमा नोंस्रा। जागोन जमरानि। नोंस्रासो अमा मैसो एम्बु, जोंना फिथाइ सामथाइसो जायो सोरगोफुरियाव। दे जासाबदो होमबाबो दिनै। जागोन दे जमरानि। जा न जमरानि आं दौनि। नोंहाबो जादो जमराजा। जोंना बिदिनो अनलायो सोरगोफुरियाव नोंथां। अनलायनो नांगौ नोंथां। अनलायखायो नङाब्ला गंगा दिबिखौसो लागौमोन आङो। माथो रावबो गैला लाइनावलाय। जमराजाया बेरायनो मानसिखौनो लायनो रोंथारासै। मबाइलखौबो आइफनसो लानांसिगोनलै मालाय। जमराजायाबो आइफनसो लाबाय। जमराजा फन फैदों नै। माबेलाय? स्ट्रगप बिथाङासो फन हरदों। हेलौ स्ट्रगप नोंथां मा खबर? ओइ हेलौ जमराजा नोंथां। मानसियानो गैला माथो लाइनावनो। आदसा नों लायला गोथैफोरखौ? थैनांगौनि लिस्टआ गोगोम दङ नै 11 जनसो दंबावो। बे खनस्टामोन, हग्रोनमोन, दैदेनमोन बे थैजोबनांगौमोन ना गासिबो। बिसोरखौहाय बिसि फिसाजों सप्ता खनसेसो इन्जय खालामबावथोंसै। बिसोर बांद्रायबाय मानि फालिफ्रा बिसोरखौ बुथारजोबनोसो नारबाय। आरो नै आंहा मैदुफुरिनिफ्राय बिटिआर चिफ बिथाङा आलासि जाफैनानै दङ। बिसोर थांबानो आङो खामानियावहाय जइन जाहैफिनसिगोन आरोखि आं।